बे वार्कशपआ एक्सुवेलि बेवहाय गोदान सोलोंसा गैया। जायफ्रा आगोलाव वार्कशपआव बाहागो लाबोखाबाय बर'नि दोरोङारि जेरै दामनाय देनाय खननाय रोजाबनाय बेनि बे वार्कशपआ 35 जाबाय एबारनि खेबजों। दा बेवहाय आगोलाव लाबोखानाय माखासे स्टुडेन्ट आरो फोरोंगुरु जयैनो खालामनाय जागोन। आरो बेहाय स्पेसियेलि डिस्ट्रिक्टनिफ्राय साथाम साथाम खरिया बाहाय थांखि लानाय बायदियै माने गोदान माने खामाव सिफुङाव सेरजा बा सिफुं सेरजा आरोखि बेनिफ्राय मोसानाय बेवहाय गोदान फोरोंगिरि बा अस्ताद बिदि क्रियेट खालामनायनि थांखिजों बेखौ खालामनाय जादों आरोखि। आरो आसा खालामदों बेयो मोजाङैनो जाफुंगोन। खारन गोदोनि फोरोंग्राफ्रा जेरै कामिनि नार्जारि बिथांमोन अस्ताद कामिनि नार्जारि थैनानै थांबाय, बेनि उनाव जों फैबाय, जोंबो बिदिनो सेंग्रानिफ्राय सिबिबोयै बोयै फोरोंबोयै बोयै जोंबो बोरायबाय आरोखि। दा जाहाथे माने जोंनाव दा मोनसे कालसारनि बर' हारिमुनि दामनाय देनाय फोरोंनाय बागुरुम्बा बारदै सिख्ला बेफोरखौ दिनैहाय बयबो जांख्रिखांनाय फैदों आरोखि। बयबो रोंनांगौ, जोंना गोसारनांगौ, खना खनला उन्दैफोरनो जेनेरेसन जों फोसावनांगौ। दा बे थांखियै फैनायाव दिनैहाय आफादा दुलाराय बर' हारिमु आफादा माने मोनसे प्रग्राम लादों, जों अस्ताद क्रियेट खालामनांगौ आरोखि। होमबासो बिसोरखौ जों फोरोंजोबनो हागोन, दा बेखौ लादों आरोखि। बेयो जाहैबाय बुंनो थांबा एबसु आन्दलन खालामबोनायनि सिगांथ' गोरोबनाय गैखायामोन आरो बेहाय कामिनि सारानो फोरोंजोबखायोमोन बांसिनानो। ओमफ्राय बेबो क्लासिकेल नलेज गैया नालाय जोंहाय माने क'क्राझाराव आलादा फोरोङो, तामुलपुराव आलादा फोरोङो, जोंहाय माबायाव दक्षिन पार जेरैहाय दुरनि साइड बेफ्राव एसे आलादा आलादा नुनाय मोनो आरोखि फोरोंनायखौ। खारन बे क्लासिकेल गैयियाव बिदि जायो आरोखि। बेहाय फोरोंनायखौ जों एसे बावदबफैबाय, मानसिनि ब्रेननिसो खोथा फैबाय नालाय, दा बिदि जाबाय थायो आरोखि। दा बिदियाव एसे माने गोरोबलायिया फैदों सासेयावनो। दा सासेयावनो बिदि जायोब्ला बेनिफ्राय बुरजा फोरोंगिरिया गाव गावबागाव फोरोंबाथ' बे गोरोबलायियाथ' जाखागोन, बे नेचारेल आरोखि। जों फोरोंनायाबो एखमबा एखमबा बेवहाय फोरोंनाया एसे आलादा, गुबुनाव एसे स्टेपा आलादा, बे रोखोम जानो नागिरो आरोखि। जोंनो फोरोंखांनायनि उनाव ओइ बे ओरैबायदिसोमोन बिदि मोनसे आफस'स फैयो आरोखि, खिन्थु गुबुनफ्रा बेखौ हमनो हाया आरोखि, बिदि जाखायो आरोखि। दा दुलाराय बर' हारिमु आफादनि गेजेरजों जोङो बे माखासे मोसानायखौ मुद्रा बानायबाय, थोंथा देबलें होननाय, आथिंनि आखाइनि फाव, मोदोमनि फाव, लोगोसे बे देंखोफोरखौ जोङो नटेसन दानबाय। दा बे हिसाबै बे जिनिसा खुनु दा गोरोबै जाला आरोखि। दा बे जिनिसखौनो दा जेनेरेसननो फोरोंनानै होनो नागिरदों। आरो बेवहाय जाथिखौ फोरोंजोबनांगौनि खेथ्रआव, जेनेरेसनखौ फोरोंजोबनांगौनि खेथ्रआव गोबां अस्ताद नांगौ हिसाबै जों बोरायबाय, जोंहाबो न'खराव खामानि दंसै, जोंबो सोलाबजोबला हिसाबै गोदान गोदान माखासे जोङो एभेलेबेल माने अस्ताद जों क्रियेट खालामनो नागिरदों आरोखि दिनैनि गेजेरजों, जाहाथे फोरोंजोबनो हायो, जाहाथे इउनिफर्म जायो आरोखि। बेखौथ' ओरैनो जोंनि हा माने जाथि हिसाबै जों जाथिनि माखासे माने सिनायथि होग्रा जोंहा आर्ट फर्म मोसानाय दङ, बागुरुम्बा बारदै सिख्ला दाहाल थुंग्रियानो जा बा जिखुनु आरोखि। दा बे जिनिसखौ बिख्रित जानायाव जों बिराद दुखु मोनो आरोखि। माने जोंनो जानला मोनला मोसायोबा जोंनो माने एसे गोसोआव दुखु मोनो, जों बुङो सोंखारि। दिनै गुबुन जाथिया जोंनि मोसानायखौ दाम गैयै साननानै जानला मोनला प्रग्राम खालामलाबायबाथ' सोलाबायबाथ' जों दुखु मोनगोन, बे आरोखि। खिन्थु ग्लबेलाइजेसनाव जों बेफोरखौ बादाबो होनो हाया आरोखि। जोंबो बबेबा जोंनि बर'फोरा सिंगारानो जा जिखुनुआनो जा कमारसियेलाइज थाङोब्ला बिहुनि माखासे सोदोब, बिहुनि माखासे मिउजिक देंखोफोरखौ सोनानै बर' मेथाइआव सोनोबो हागौ आरोखि। थिग बिदिनो बिसोरबो कमारसियेलाइज, जों बिसोरखौ ट्रेडिसन होननानै साननो नाङा आरोखि। ओंखायनो एसे मानसिफोरजों बायजागौबा खोनासंजागौबा एसे खरस बरसा फैफिनगौब्ला गावखौ हाइलाइट खालामनो थाखाय प्लास बिनि थाखाय माने बर'नि बा गुबुन गुबुन ट्राइबेलफोरनि माखासे आर्ट फर्मनि देंखो बा मोसानायफोरखौ सोदेरफानाय जायो आरोखि। बेहाय बर'ल' नङा, राभानिखौबो सोगोन बिथांमोनहा, तिवानिखौबो सोगोन, मिसिंनिखौबो सोगोन, डिमासानिखौबो सोगोन आरो कार्बिनिखौबो सोगोन, नेपालिबो सोनो हागोन। दा बिदि थांफायो आरोखि। बेहाय जोङो गोसोआव दुखु मोनोबाबो जों बेखौ अर्गेनाइजेसनेलि जों बेखौ माने एक्सप'ज खालामनो हाया आरोखि। बेवहाय बाक्सानिल' नङा, बेथ' दुलाराय बर' हारिमु आफाद होनबा बे सेन्ट्रेलाइज। बेहाय माने जोंनि बुहुमाव जेसेबांखि बर'फोर दं, बिसोरखौ लानानैसो दुलाराय बर' हारिमु आफाद नालाय। बेवहाय जे जायगानिफ्राय बर'फोर दं, जायफ्रा सोलाबदों, बे फैदों आरोखि। बेवहाय बे तामुलपुरनिबो दं, बाक्सानिबो दं, उदालगुरिनि दं, ओजों धेमाजिनिबो दं, कार्बि आंलंनि दं, क'क्राझारनि दं, ओजों चिरांनि दं। आरो सोलाबबा बे बेंगल थेंगल बिसोरबो फैगौमोन, गासिबो फैजोबो आरोखि। दा सोलाबलायियावसो, जों लेंहरनो हास्लाबियावसो सफैनाय जायाखै आरोखि। जों दिनैहायथ' दा फोरोंनायल'सो, माने गोदान अस्थाद क्रियेट खालामनाय। आरो बेखौ फोरोंनायनि थांखियानो जाहैबाय, बेखौ क्रियेट खालामनायनि थांखियानो जाहैबाय जोंनि जेनेरेसनखौ जों बयखौबो फोरोंनो हानाय। जेरै जोंनि बड'लेण्डनि अनगायैबो माने गुबुन गुबुन नेपाल बा त्रिपुरा बा जों बांलादेश, माने जेराव जेराव बर'फोर दं, बेहाय जों फोरोंहैजोबनो हानाय आरोखि। आरो बेनि अनगायैबो दिल्ली बम्बाइफ्राव बर'फोर दंसै, बेफोरावबो फोरोंहैनो हानाय आरोखि। ओंखायनो जों एभेलेबेल नांगौ। आरो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि थांखिया जाहैबाय, बेनि अनगायैबो जोंहा दाथ' जोङो नांथारगौ हिसाबै जों आर्ट फर्मखौ जों सानग्रोदों आरोखि, जेन'बा मोसानाय, दामनाय देनाय, खननाय, माने रोजाबनायनि सायाव। बेनि उनाव जोङो द्रामानि सायावबो सानगोन, जों टाइम गैया, उनाव खालामगोन। बेनि अनगायैबो जोंनि माखासे दानाय लुनाय, गायनाय फुनाय, माखासे वार्क कालसार दं, बिनि सायावबो सानगोन। लोगोसे जोंहा माखासे एवारनेस होगोन, जों जाथिया बोरै डिसिप्लिन जानो हायो, जों बोरै जौ नागारनो हायो, जों बोरै गावजों गाव अनलायलायो, जों बोरैहाय माने जोंनि गासिबो ट्रेडिसन बुस्थुफोरखौ, जों इकुइपमेन्टफोरखौ, माने माखासे मुवाफोरखौ जों बाहायनानै जों न'फ्राव जोङो लाखिनो हायो, जाहाथे जोंनि न'खरखौ नुयोब्लानो माने बर' न'खर होननानै मिथियो। दा बेफोरबायदि खालामनो हायोबासो बर' जाथिया थांगोन नालाय। बे हिसाबै बर'नि सिनायथि जिनिसखौ जेब्लाबो मोनफ्रोमबो बिथिङाव, संनाय खावनाय बिथिंखौ लाजोबनानै, मावनाय दांनायखौ लाजोबनानै, बेखौ माने प्रिजार्भ खालामनाय, बेखौ डेभेलप खालामनाय आरो बेखौ जोङो फोरोंनाय, बेखौ लाखिहोनाय, बे खामानिखौ जों अर्गेनाइस खालामबाय थागोन आरो। दिनैनि नैबे वार्कशपआवथ' हाबाफारिखौ जेबो बिथांखि लायाखै। बेवहाय खालि माने अस्थाद बानायनायनि बिथांखि लानाय जादों। बेवहाय मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय साथाम करिया जोङो माबा होबाय, बाय'डाटा मोनसे फरमेट होदों आरोखि। बेवहाय माने जायफ्रा मेट्रिक पास बिथांमोनहा हागोन। ओमफ्राय जायफ्रा वार्कशपआव खेबबा गाबोबाय, बिसोर बेहाय एप्लाइ खालामनो हागोन, बेफोरबायदि आरोखि। ओमफ्राय कनसिडार खालामनाय हिसाबै सोरबा आन्दार मेट्रिकफ्राबो सोरबा गोरोंखा दंबा, गोदोनिफ्राय फोरोंनाय, बिसोरखौबो सावरायलायनायनि गेजेरजों माबा मोनसे खालामजागोन आरोखि। दा बेखौ डिसिसन लाथ'नाय जायाखै।